थाइजौखौ जानोसै आरोना बानलु सिफ्लेनानै होबाय सेन जा गिदिरखा वाव ना बोथियाया ना बामि नैबे बालाबाथियाखौ गाबोन लाइजों जासिगोन आरोना नै जासुलिया थाइजौ हाननो नागिरदों नै थाइजौआ दंफाङा फांनैखा जा गोजौ मोनहागोन नोङो ओइ नै थाइसे फिथाइया खामानि गैयालै नों बुसिनाया सान्दिया नालेंखर फिथाइजों होनोसै बेहा खुबैनाया नै खुयै खुयै मेहनत गोलोमदै गसर गसर जोब्बाय थाइसे मोनबाय नै दासो जानायावबा बुरजा मोनबाय नै गय खननानै मोनबाय नै फांसेल' दंमोन नैबेहाय गय बिफाङा नै फांसेल' दंमोन ना सारनो थाखाय थेनो नागिरदों आरोना नै दंना गैया नायरा होला गैयिखौनो दं होनलाबायो काम करो सोरनि खम्बल बा सान्दिया सोरनि खम्बल बे सान्दिया रानहांबाय नै दैया मुस्रि होबाय नै रानहांबाय होमबा बुरजा दंमोन नायनोसै बेसेबां मोनो नाखौ खांख्राया नै जा गिदिर वाव सारनांगौसोमोन ना बालाबाथिया नै लोगोफोर जा गिदिर वाव खन' नास्राया अबाव थांखो नायनो नास्राय गैला नै दैयानो रानजोब्बाय गिदिरबाव लोगोफोर मासेबाव बिलाय थ' गिदिरखा गलाजोब्बायसो गलांबायसो मा बालाबाथिया नै लोगोफोर नै सिङाव नाया थिमनल' ओंखारखाबाय मेगना फाइनालि नै मोनबाय होमबा बे बाहाय सारनायनि आरोना नाया सारखांबाय आरोना दस्रा साइडथिंजाय सारसिगोन आरोना जोङो खनसे सारखांबाय ओमफ्राय आरोबाव दा सारहैबावनो नागिरबावबाय आरोना दस्रा जायगायाव माने ओमफ्राय हंने बिथिंजाय हाजो दङ नुवाखै जानो हागौ मोदानदां इलाय हाजोआ नै बेखौ थेबावनोसै आरोना लोगोफोर फारसेथिंजाय थेजेन लायबाय आरोबाव दाबनाय जायगायाव सारजेनबाय लोगोफोर सारजेनबाय लोगोफोर जिबौ नुबाय खरि बेसेन आंथिं दाफैखालै ओमफ्राय अहा आंथिं फैगोन बे ओमफ्राय आयौ थांबाय हनै बे थांनाय लोगो लोगो नास्राय फैबाय दावखोलांबाय आराम जाबायलै ना बोथिया बोथिया थांदों मासे फैबाय मोनबाय नास्राय मोनबाय वाव जा गिदिरमोन
खांख्राइ गिदिरखौ दरसा जागाथिंजाय फैबावबाय आरोना जोङो थाम सारनाय जानोसै आरोना बेजों दानिजों ओमफ्राय नै दैया बेल'थार नास्राय जा गिदिरखा वाव नास्राय मासेल' स' लोगोफोर दायो गासिबो माने हखांजोब्बाय संखांजोब्बाय ओमफ्राय दायो थांसिगोन आरोना जोङो लोगोफोर न'आव थांफिनसिगोन आरोना जारि खालायबायनाय जोंहा लोगोफोर न'आव थांगौ माने दुब्लियाव खागासिनो हनै मामिमोना ना सारखांनानै जारि खागासिनो जारिजों जाहैनोसै आरोना फाइनाल न'आव सफैबाय ओमफ्राय नै नास्राय बांसिन मोनदों ओमफ्राय ना बालाबाथिया ना बोथिया नै जाथावखालाय जानोसै लुबैबाय आं ना बोथियाया ना बामि मोनबोदों ओमफ्राय खांख्राइबो मोनबोदों आरोना नै खांख्राइबो बे जा गिदिरखा खांख्राइ जारिया नै गामलासे मोनबोबाय ना सारखांना थरमुस जानोसै नै गरम बोथोराव लोगोफोर मामियाबो जागासिनो हनै नै दहाय लायनाय थाइजौखौ जानोसै आरोना बानलु सिफ्लेनानै होबाय गोखैथार सायगासिनो मामिया नास्रायखौ सायजेनबाय नै दंबावोसो नाखौ सुबाय नै दानिया बाहाय नै ना बालाबाथिया सुदों आरोना लोगोफोर नैबे नास्रायखौ दायो जोङो जारिजों जासिगोन आरोना मोनायाव नै ओमफ्राय नैबे बालाबाथियाखौ गाबोन लाइजों जासिगोन आरोना नै ओमफ्राय नैबे ना फिसा फिसाखौ ना लोथौ जासिगोन आरोना खांख्राइखौ सुबाय